हाय लोगोफोर जों दायो आमाइमोननाव थांनो नागिरदों आरो आमाइमोनहा अमा सिथारदोंनो आरो ओमफ्राय जमानो ओमफ्राय न'नि मानसिफोरखौबो लेंहरजोबदों आं दायो आइमोननाव दंफैयो ओमफ्राय आइमोनाबो थांगोन नालाय आंबो थांफानोसै आरो लोगोफोर ओंखारगासिनो दायो आब'मोना जों दायो थांबाय थानोसै ओमफ्राय भिडिअबो एसे बानायनोसै लोगोफोर नायलांबाय थादो नै ओंखारखांबाय मालाय आब'आबो रानियासो गैया दाबो फैदों दे खिथाद' अबाव थांनो नागिरदों पार्टि जाहैनो थांनो नागिरदों आमथिसुवानि आमाइमोनहानाव ओइ नै दासो फैयो सासे देलायमांग्रिया नेनोसै आइखौबो नै देलायखांबाय अबाव थांनो थांसै जोंहा थांबाय थानोसै दायो आमाइमोनाव थांबाय थानोसै हनै बिबौआ थांग्रोबाय दे खारलांलाय दोर दोरनो नाय जि मोजां नुदों Gaplah ya? Nih, malah moza kali. Macam ni le, buat hari macam ni. गोथाव आमथिसुवानि जोंहा बिबोनां उलं संनाय जाहोदोंमोन बिजावजालिफोरखौ ज'नो जानो होननानै फिखादों आरो मासे बिसिनिमोन बिसिनि जालांबाय ओमफ्राय जानानै बिनानावफ्रा बिब'फ्रा माबायदि मोनखो दा फोरमायनानै हैना होला आंनो दे बिब'फ्रा आंनि अमा फिथाइखौ गोथाव मोनोना मोनाखै Jangan kejenak. जानानै गोजोनना गोजोनाखै कमेन्टआव हरदो आरो जुमा गिसिबो संनाङो जि गोथावखानो आमथिसुवाया मानि थाखाय जादों बेखौ बुंनानै होदो दे आमथिसुवानि सोमोन्दै आं जों आमथिसुवा माने जानाय लोंनायनि दिन आंना आमथिसुवानि बुंदोंमोन खाबाय गावनो होनबाबोथ' बेलेगाबोथ' आब'आ बुंदों आं बुंला नोंनो बुंखाजोब्बाय दा आबै जोंखौ दासो बुंखाजोबनांगौनो बेफोरखौ खेबथार
जाखांबाय जोंहा नै दायो ओरैनो दङ गावदाङा माबायदि जाबाय थाखो दलदनो फुथुला बायदिनो बिब'आ नै थोरसि सुगासिनो नै जोंना मावथिया थोरसि सुगासिनो सुखांबाय जोंहा जाखांबाय बे थोरसि सुग्रा दहायनिखौ फै दे जादो आनैयाबो मानो फैयामोन फैनायाथ' आं सिगाङाव खादों एवनायालाय माबा आमथिसुवानि नोंसोरखौ मोखां नायलाय बिजावजालि बिबाजै फिसा फिसौ गासिबो मोजां मोननानै लिंहरदोंमोन आरो ओमफ्राय दा माबायदि जाखो संनाय खावनायफ्रा मोजां जाथारदों जाखौनो बयबो मावनानै जानायसै आरो आं हारसिं सङाखै आंबो बारा संनो रोङा जाग्राफोरखौ देखायसै एखेखासो बयबो ओंखाम जाबाय मालाय आनैमोना जादो आनैयाबो जाथ'वा लाजों गिबाय बे आंखौ थांदो थां खनना लाबोदो दे थाइजौखौ लाङा आङो बावनो जागोन दा गेस होआखै दाबो गेस लायाखै आबैया दोन हायाव आं गोजौ लाया दोन दा लागोन नै थाइजौआ रानबाय नामा देखायहरदो बेसे बुरजा मोनखो रानि उन्दुदोंसो दां आबौआ नै जोंहा जाखांनानै फैबाय फैद' बोराबबाय मानो बोराबखो दख'नाया जाला आंना न'आव थांसै जोंहा Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.